खुलुमबाय। दिनै 15 एप्रिल 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। रंजानाय मुलुगाव जाफुंसार जानो हागोन। बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था आरो रावजोंबो गाज्रि बाथ्रा दारायज्लाय। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। वृष राशि। फालांगियाव गोदान खाबुफोर फैगोन आरो साना खाफालगोनां जागोन। गोसोखांथि गोमालांनायनि जाथावना दं। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। मिथुन राशि। जों फालांगिखौ गोख्रों खालामोब्ला मोजां जागोन। समा मोजां। लोगोफोरनि थाखाय न'नि आबहावाया सोलायगोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। कर्कट राशि। मार्केटिं फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। जुदि जों गाज्रिनिफ्राय बारग'योब्ला फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। सिंह राशि। बेयो फालांगिनि थाखाय मोनसे मोजां आरो मुलाम्फा गोनां सान। नोंथाङा गुबुन हादोराव थांनायनि मोनसे खाबु मोनगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। कन्या राशि। फालांगियाव थिरांथा लानायनि सिगां 10 खेब सान, बेनि उनाव आरज खालाम। नों बीमा रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। तुला राशि। फालांगियाव मुलाम्फा जागोन आरो थागिबिया गोसारगोन। जायखिजाया लोगोआ अनथोब होनो हागोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। वृश्चिक राशि। बेयो फालांगियाव सोलायनायनि सम। जुदि जों गारि सालायनाय समाव सांग्रां थायोब्ला जाब्रबथायनिफ्राय बारग'गोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। धनु राशि। फालांगियाव आयनि फुंखाफोर गायसननाय जागोन आरो दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। जुदि नोंथाङा दिनै गावनि बिबुंथिखौ सामलायो अब्ला नोंथाङा मुलाम्फा जागोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। मकर राशि। दिनै थागिबिया धोन मोनगोन। फालांगिनि गोदान फुंखा सोमजिगोन। रां थिसननायनि सिगां नेथ'। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। कुम्भ राशि। दिनै एबा गाबोन नोंथांनि फालांगियारि सानथांखिफोरखौ दोनखोमा आरो नोंथाङा मुलाम्फा जागोन। फरायसाफोरनि थाखाय बे समा मोजां जागोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। मीन राशि। राजखान्थियारि गादबनायनि जौगानायनिफ्राय राङारि मुलाम्फा जागोन। गुबुन हादराव खामानि मावनो थांगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।